बर'नि जेंनाफ्रा जोबनो गैया। समाजारि राजखान्थियारि सोलोंथायारि जेंनायावबो बेले-बेजे। निउ एजुकेशन पलिसि 2019 भारत सोरखारनि गोदान सोलोंथाइ बिथिं आरो गुन गोनां सोलोंथाइ बिथिं बे आयदायाबो बर'फोरनि गेजेराव बेले-बेजे नुजागासिनो दङ। नाथाय बेनि ओंथिया बे नङा जे जेंनानि सुस्रांनाय गैया। समाजारि राजखान्थियारि सोलोंथायारि जेंनानि सायाव गुवारै सावरायनो थाखाय बड'लेण्ड खौरांआ दिनै सासे मेलेमजिबि सुबुंखौ मोगा-मोगि लादों आरो बिथाङानो जाबाय डक्टर अजित बर' गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं। बिथांखौ जोंनि बड'लेण्ड खौरांनि खौरांगिरि खोरोमदाव लाइफां हारिया मोगा-मोगि लानायाव नोंथांखौ आं बरायबाय। बे समाव सारनिफ्राय जोङो जे जोंनि दानि जोंनि गेजेराव जे गुन गोनां सोलोंथाइनि जे मोनसे गोनांथिनि बारहावाया माबे, दा बे बेलायावहाय आं सारनिफ्राय फंनैसो बाथ्राखौ मिथिनानै लानो थाखाय आं आवगायदों। दा सार जोंनो जिथु गुन गोनां सोलोंथाइ जिथु सासे गथ'आ जिथु मोननांगौबा बा सासे गथ'नो जिथु होनो थांनांगौबा जे जोङो सासे फोरोंगिरिया बा जोंनि सासे गथ'नि गार्जेनफोरा आरो लोगोसे फरायसाफोरा आरो बेजों लोगोसे जोंनि आबहावाया माबायदि जानायखौ लुबैयो बा जानो लुबैयो बेखौ सारा फंनैसो बुंनो। गुन गोनां सोलोंथाइनि बेलायाव सासे फोरोंगिरिया मा मावनांगौ बेखौ आङो बुंनो सानदों जे फोरोंगिरिया ओरैबायदि सासे गोहोगोरा सुबुं जाय फोरोंनायनि गेजेरजों सासे मानसिखौ डक्टर खालामनो हायो, इन्जिनियार खालामनो हायो, प्राइम मिनिस्टार खालामनो हायो, माने मेकार अफ मेन जोङो बुङो आरोखि। टिचार इज द मेकार अफ मेन। आरो गुबुन फारसेथिं जों बुङो टिचार इज द थार्ड पेरेन्ट, थामथि बिमा बिफा आरो फोरोंगिरिफ्रा। दा बे बेलायाव जे फोरोंगिरिया गावनि जि बिबान बेखौ नोजोर होनाया मोजां आरो गुन गोनां सोलोंथाइनि बेलायाव माखासे बाथ्राफोरखौ फोरोंगिरिया गोसो होनांगोन। बे जाहैबाय गिबियावनो जे नन पार्टिसिपेशन इन नन टिचिं एक्टिभिटिस, माने सोलोंथाइनि अनगायै गुबुनावहाय सासे फोरोंगिरिया इनभल्भ जानायखौ सारा माने लुबैयाखै आरो फिथाइ गोनां जानाय नङा। पलिटिकेल हक बा बेलेग माने नन टिचिं एक्टिभिटिसआव बेयाव इनभल्भ जायोबा जाय कन्ट्रिबिउसनखौ बियो होनो हागोन बियो बेयाव एसे खम जागोन। दा बेखायनो टिचिंआनो जिहेतु बिनि प्रफेसन, बिनि जिउ राहा, बेखौ बियो आबुङै गनायनानै लानो हानांगोन, बेखौ बियो गोसो होनांगोन। आरो बेनिफ्राय जे प्रफेसनेल इथिक्स, सासे फोरोंगिरिया गावनि जि प्रफेसनेल इथिक्स बेखौ बुजिनांगोन। गिबियावनो जाहैबाय जे फरायसाफोरनि थाखाय बियो मावनो गोनां बिबान, बेनिफ्राय गावनि जि मावनाय प्रफेसन बेनि फारसे मान होनाय बेखौबो मिथिनांगोन। बेनिफ्राय बिमा बिफाया मा मिजिंथिदों फोरोंगिरिनिफ्राय बा फरायसालिनिफ्राय बेखौ सुफुंनाया बिनि बिबान। बेनिफ्राय गावनि सोरगिदिं समाजा मा लुबैदों गावनिफ्राय, माने सासे फोरोंगिरिनिफ्राय मा लुबैदों, आरो लुबैनायाथ' बे माने सैथो बाथ्रा। लुबैनाय थानायखायनो, मोनसे मिजिं थानायखायनो गाव गावनि गथ' गथायफोरखौ फरायसालियाव थिनहरो, मुं थिसनो, नङा होनबा? दा बेखौ बे सासे फोरोंगिरिया मिथिनानै लानो हानांगोन जे समाजाबो गावनिफ्राय लुबैनाय दं, मिजिंथिनाय दङ। दा बेफोर जि प्रफेसनेल इथिक्स बे बाथ्राखौ गोसोआव लानो हायोब्लानो बियो मोजां रोखोमनि माने गावनि जि प्रफेसन बेयाव माने सार्भिस होनो हागोन, जे फोरोंथाइखौ होनो हागोन। बेनिफ्राय गावनि जि सुबुंथि, पार्सनेलिटि, बेनि फारसे सासे फोरोंगिरिया जोबोरै सांग्रांथि जानांगौ आरो गावनि गाननायखौ लानानै, गावनि बुंनायखौ लानानै, गावनि जि मावनाय, गावनि जि साननाय, बेफोरनि फारसे जोबोरै सांग्रांथि जानांगोन। मानो होननानै बुङोब्ला सासे फोरोंगिरिनि जि पार्सनेलिटिनि गेजेरजों बा सुबुंथिनि गेजेरजों फरायसाफोरखौ सासे फोरोंगिरिया जोबोरै गोहोम खोख्लैनो हायो। गथ' गथायनि आखल आखु दानायाव गोहोम खोख्लैनो हायो। गथ' गथायनि मोजां रिजाल्टनि सायाव सासे फोरोंगिरिनि जि सुबुंथि बियो गोहोम खोख्लैनो हायो। बेखौ नोजोर होनांगोन। सासे फोरोंगिरिया जुदि थाखो खथायाव हाबनानै थेनथ'नानै थायोब्ला, सासे फोरोंगिरिया थाखो खथायाव हाबनानै जुदि माने बेमारि बायदि जुदि आखल आखु दिन्थियोब्ला, होनबा रावबो फरायसाफ्रा थुलुंगाखांनाय नङा आरो बोलो मोननाय नङा।
जोङो मोनसे बाथ्राखौ जों गोसो होनांगोन जे फरायसाफ्रा फोरोंगिरिनि आखायाव फोरोंगिरिजों लोगोसे 5 निफ्राय 6 घन्टा सम थायो। बे 5 आरो 6 घन्टा समानो बिराद जिउनि गोनां सम। खारन बेयाव जायखौ फोरोंथाइ होगोन बै फोरोंथायानो बै सासे गथ'खौ प्राइम मिनिस्टारबो खालामनो हागौ, गभर्नरबो खालामनो हागौ, एसिएस अफिसारबो खालामनो हागौ। दा बेखायनो जोबोरै गोनां। आरो बेनिखायनो सासे फोरोंगिरिया गावनि सुबुंथिनि फारसे जोबोरै सांग्रांथि जानांगोन। गावनि फोरोंनाया जिबायदि माने मोजां जानांगोन, बेजों लोगोसे गावनि जि सुबुंथि पार्सनेलिटि बेबो जोबोरै मोजां जानांगोन। मानो होननानै बुङोब्ला जोङो मोनसे बाथ्राखौ जों नोजोर होबावनांगोन जे फोरोंगिरिफोरखौ फरायसाफ्रा ओरैबायदि मोजां मोनो, फोरोंगिरिफोरखौ ओरैबायदि मान होयो, बेयो गोदोनिफ्रायनो सोलिबोखानायखा। फोरोंगिरिया जायखौ बुङो बेखौनो फोथायो। फोरोंगिरिया नंखाय बुङोब्लाबो बेखौ फोथायगोन। खारन सासे फरायसाया मोजां गाज्रि बिजिरनायनि बारा गोहो थाया। दा बेनिखायनो फोरोंगिरिया बेखौ सांग्रां जानांगोन। बेनिफ्राय फरायसाफोरनि जि गोसो बिगियान साइक'लजि बेखौ एकदम मोजाङै मिथिथारनांगोन। सासे फोरोंगिरिया सासे फरायसाया मानो थेन्थ'दों, सासे फरायसाया फिननाय होनो हागोन ना हाया, बिनि मोखांखौ नायब्लानो बुजिनांगोन जे बियो फिननायखौ होनो हागोन ना हाया। खायफा माने फरायसाफ्रा ओरैबायदि फिननाया बिनियाव दङ, नाथाय लाजिनाय आरो गिनायनि थाखाय बे गसंनो हाया, बुंनो हाया। बेनिफ्राय सासे गथ'आ कम्फर्टेबल फिल खालामदों ना बले नार्भास फिल खालामदों। स' बेफोरखौ थाखो खथायाव फोरोंगिरिया फरायसानि मोखांखौ नायनानै, फरायसानि जि बडि लेंगुवेज बेखौ नायनानै बेखौ हमनांगोन, बेखौ ट्रिट खालामनांगोन आरो बेनो फोरोंथाइ होनांगोन। थ' बेफोरो जोबोरै गोनां बाथ्रा। आरो बेनि गेजेरजों जि फोरोंथाइ होनाय जायो बे फोरोंथाइया गुन गोनां फोरोंथाइ जागोन होननानै जों मिजिंथिनो हायो। अब्ला सासे फोरोंगिरिया गुन गोनां सोलोंथाइ होनांगौबा बेखिनि जानायखौ सारनिफ्राय लुबैयो, बेखिनिखौ सारा बेखौनो बुंगोन नामा? आं बेखौनो बुंगोन जे बेनि दारै बेयाव माखासे आरो बाथ्रा हाबनानै दंबावो। बेयाव आं दहाय बुंदों मा सुबुंथिनि बाथ्रा। बेयाव सुबुंथि होननाय लोगो लोगो सासे फोरोंगिरिया थांनानै माबायदि फराखौ होगोन बेबो बिनि सुबुंथिनि बाथ्रा। जे फरा होनायाव खायफा फरायसाफ्रा मानो थेन्थ'नो ओंखारो, निस्सय बेयाव माबा मोनसे जाहोन दं। बे जाहोनफोरनि गेजेराव जानो हागौ जे फोरोंनाया मोजां जाया। फोरोंनाया मोजां जायाब्ला सासे गथ'आ थेन्थ'नोबो हागौ। दा बेनिखायनो माबायदि फोरोंनांगौ, बै आयदानि सायाव गोदान गियान आरो गोनां गियान बे बाथ्राखौ गोसो होनांगौ। गोदान गियान आरो गोनां गियान माने थासारिया सोलायबाय थायो। 10 बोसोरनि सिगां, 20 बोसोरनि सिगां जि समस्या दंमोन, जि जेंना दंमोन, बियो दा सोलायबाय। दाबो जोंहा जेंना दं। दानि जेंनाया गुबुन गुबुन, दानि जोंनि थासारिया जुदा जुदा, जोंनि लुबैनाया जुदा जुदा, जोंनि नांगौआ जुदा जुदा, सोलोंनांगौआ जुदा जुदा। दा बेफोरखौ नोजोर होनानै थासारिजों खाब जानानै सासे फोरोंगिरिया मोजां रोखोमनि फोरोंनो हानांगोन। मोजां रोखोमनि फोरोंनांगौ जायोब्ला फोरोंगिरिया गावनि सासे फरायसानि आखुथायखौ दिन्थिनांगोन। थारमाने लेखा फरायनांगोन, गावबो सब समय लेखा फरायनांगोन, मोजां लेखा फरायनांगोन। लेखा फरायालासेनो जुदि 5 बोसोरनि सिगां बा 2 बोसोरनि सिगां जायखौ बियो फरायदोंमोन, जायखौ बियो फोरोंबोगासिनो दङ, बेखौनो फोरोंलांबाय थायोब्ला खिन्थु गुन गोनां सोलोंथायाव गोहोम गोग्लैगोन आं सानो आरोखि। माने मोजां गोहोम खोख्लैनाय नङा। जिथु सासे फोरोंगिरिया जिथु बेनि सायाव जिथु थ्रेडजों थाङाबा बेखौ सारनिफ्राय बुङो। दा बे समाव सारा बेखिनि खोथाखौ बुंनायनि थाखाय हामबाय। आरो बेनिफ्राय जोङो सारनिफ्राय आरो बे पइन्टआवनो जे जोङो गुन गोनां सोलोंथाइ लानायावहाय जोङो सारनिफ्राय मिथिबाय जे सासे फोरोंगिरिया बेबायदि जानांगोन। दा बेनिफ्राय सासे गार्जेना गावनि गथ'खौ गुन गोनां सोलोंथाइ होनायाव माबायदि जानायखौ सारा लुबैयो? बिमा बिफानि गेजेराव जोङो नुयो खायफानि गोसोआव मोनसे गुसेब साननाय, नंखाय साननायखौ जों नुयो आरो जों खोनायो जे साख्रि मोननोब्ला घुस होनांगौ बा डिग्रि लानानैबो साख्रि मोना, बेबायदि बाथ्राखौ जों खोनायो। आरो बेनिखायनो खायफा बिमा बिफाया गावनि गथ' गथायखौ लेखा फरायनायाव थुलुंगा होआ। नाथाय बेखौ आङो माने आबुङै रोखायै आं बुंनो सानो जे सासे बिजाथिया जुदि गुन गोनांब्ला साख्रिनि जेबो अभाब गैया, साख्रिनि जेबो आंखाल गैया।
प्राइभेट सेक्टर हक बा गभर्नमेन्ट सेक्टर हक साख्रिया जेरावबो दङ नाथाय साख्रि मोननो थाखाय गुन गोनां बिजाथि जानांगोन आरो गुन गोनां बिजाथि जानोब्ला बै जि गुन गोनां सोलोंथाइ बेखौ लाथारनांगोन दा बेनिखायनो बिमा बिफाया गावसोरनि गोसोआव जाय नंखाय साननाय नेगेटिभ फिलिं नेगेटिभ एटिटिउड नेगेटिभ थिंकिं बेखौ ज्राब नागारनांगोन आरो बेनिफ्राय जे गाव गावनि गथ' गथायखौ फोरोंनायाव थुलुंगा होनांगोन बेनिफ्राय न'खराव जि मोनसे थासारि बेखौ जोबोरै गोसो होनाया मोजां खारन थासारिनिफ्राय गथ'नि जि जौगानाय गथ'नि जि आखल आखु दानाय बियो गोहोम खोख्लैयो सोनारो बेनिखायनो न'खरनि थासारिया जोबोरै बे समाव आङो जोंनि बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरिफोरनिसिम दिनै आङो गसाइगाव बिएड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर' सारनिफ्राय जोङो माखासे मोगा मोगि लानो नागिरदों बे समाव आङो बड'लेण्ड खौरांनि जानानै सारखौ बरायबाय खुलुमबाय बे समाव सारनिफ्राय जोङो जे जोंनि जे भारत हादराव जे निउ इडुकेसन पलिसि 2019 बेवहाय जे जोंनि निउ इडुकेसन पलिसिनि जे माखासे बाथ्राफोर जे उल्लेख खालामनाय दङ दा बे बिथिंखौ नोजोर होनानै जोंनि बर' मिडियाम अफ इन्सट्राक्सना जे दिनैसिमाव जोङो माने मिडियाम अफ इन्सट्राक्सन हिसाबै बर'आ 10 थाखोसिम सौहैबाय दा फैबाय थानाय समाव बे निउ इडुकेसन पलिसिनि जे मायावहाय होनाय बायदिब्ला बियो माने फैबाय थानाय समाव बियो जुदि इमप्लिमेन्ट खालामजायोब्ला बियो माने मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिया थानाय नंला दा बेबायदि बिथिंखौ नोजोर होयोबा जोंनि बर' मिडियाम अफ इन्सट्राक्सननि बिथिङा मा जालांनो हायो बेनि सायाव सारा मा बुङो निउ इडुकेसन पलिसि 2019 बियो जोबोरैनो मोजां आंनि नोजोराव आरो जायखौ जोङो बुंदों क्वालिटि इडुकेसन बेखौ नोजोर होनानै निउ इडुकेसन पलिसिखौ बानायदों आंनि नोजोराव खोब मोजां जादों आरो बेयाव साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरखौ गाव गावनि आथिङाव गसंथानानै थानो थाखाय माबायदि सोलोंथाइ लानांगौ बेखौ नोजोर होनानै बेखौ बानायनाय जादों नाथाय बेयाव मोनसे दुखुनांथावखौनो जों बुंनांगोन जे थाखो 8सिम लकेल लेंगुवेज एबा मादार टां बेनि बाथ्राखौ बुंनाय जादों जे बिसिम थागोन आरोखि बेनिफ्राय जोङो मिथिनो हागौ जोंनि जि बर' बिजों हिसाबै थाखो 10सिम जोंहा दङमोन दा निउ इडुकेसन पलिसियाव जिहेतु थाखो 8सिम ग्रेड 8सिम लकेल लेंगुवेज एबा मादार टां बियो दङ दा बेनि उनाव जोंनि जि बर' बिजों बियो मा जाहैगोन बेयाव जोंहा मोनसे साननांगौ बाथ्रा दङ आरो थारैनो जुदि बे इमप्लिमेन्ट जायोब्ला एसेब्लाबो बेयाव गोहोम खोख्लैयो नाथाय बेयाव स्पष्टयै मोनसे रायखांनाय दङ जे रेसपेक्ट फर ट्राइबेल लेंगुवेजेस रेसपेक्ट फर लकेल लेंगुवेजेस बे मोनसे बाथ्राया दङ दा बिदिब्ला जे ट्राइबेल लेंगुवेजखौ जुदि रेसपेक्ट खालामोब्ला लकेल लेंगुवेजखौ जुदि रेसपेक्ट खालामोब्ला होनबा थाखो 8सिमल' मानो माने मादार टांआ थाहैखो बा थाहैगोन बेनि मोनसे कुइसन दङ बेयाव आरो मोनसे बाथ्राखौ जोङो बुंबावनो हागोन थाखो 8सिमल' थायोब्लाबो बिनि उनाव होननाय दं वेरेभार एप्लिकेबल बिदि मोनसे बाथ्रा दं मादार टां एबा लकेल लेंगुवेजआ लेंगुवेज हिसाबै थागोन दा बेयाव जोंहा अल्टारनेटिभ गैया नङा दङ दा वेरेभार एप्लिकेबल होननानै बुंदों दा मोनफ्रोमबो इनस्टिटिउसनाव मोनफ्रोमबो जायगायाव मोनफ्रोमबो थाखोआव बर'आ लेंगुवेज हिसाबै एप्लिकेबल जागोन ना जाया बेखौ जोंहा इन्टेलेक्सुयेल साइडनिफ्राय साननांगौ दं बेखौ जों खालामनांगोन मावनांगोन आरो जे जोंहा जिहेतु जोंनि बर' रावखौ बिजों हिसाबै फोथांनानै लाखिनायनि मोनसे थांखि दं आरो बेखौ लानानै जों मावनांगोन जा थाखो 8सिमल' जे मादार टां एबा लकेल लेंगुवेज दङ बेनि उनाव गैया बेनि ओंथिया बे नङा जे जों गोसो बायनांगौ बे जानो हाया इमप्लिमेन्टेसना जायोब्ला मोजांनि बाथ्रा बयनिबो थाखाय अलराउन्ड डेभेलपमेन्टनि खोथाखौ सिन्था खालामदों बेयाव रायखांदों नाथाय जोंहा जोंनि बेलायाव साननांगौआ बे जोङो लेंगुवेज हिसाबै जों बेखौ इस्टाब्लिस खालामनो हागोन आरोखि दा जोङो लेंगुवेज हिसाबै जों इस्टाब्लिस खालामोब्ला जे जोंनि जि बर' रावखौ जाय फोरोंदों
माबायदि टिचारखौ जों एपइन्टमेन्ट होगोन सोरखौ होनांगौ बेनि सायावबो साननांगौ दङ बेयाव जाहाथे पलिटिकेलाइज जाया आं सानदों जे गभर्नमेन्ट लेभेलाव जुदि बे साबजेक्टआव सासे फोरोंगिरि थिसननांगौब्ला बेखौ एफिएससिनि थ्रुयै जुदि सायख'योब्ला आरो साबसिन जागौमोन मानो होननानै बुङोब्ला एफिएससिनि थ्रुयै जुदि फैयोब्ला जोङो एटलिस्ट जोङो क्वालिटि केन्डिडेट जों मोननो हागोन आरो बेखौनो जोंनो नांगौ बेनिफ्राय जे लेंगुवेजनि बाथ्रा बुंदों लेंगुवेज साबजेक्टनि बाथ्रा बुंदों जे जोंहा साबजेक्टआबो माने मोजां मोजां बिजाबनि सायाव जोंहा ट्रेन्सलेसन जानांगोन ट्रेन्सलेसननि हाबाखौ जों मावनांगोन ट्रेन्सलेसन बेलायाव जों मावोब्लासो बिजाबफोरखौ जों एभेलेबल खालामनो हागोन आरो सरकारनि नोजोराव जों बेखौनो मिथिगौ जे wherever applicable होननानै बुंखादों बिसोरो दा बे बेलायाव टिचारनि बाथ्राखौ बिसोर सानगोन टिचारानो जुदि क्वालिफाइड गैयाब्ला होनबा मा एप्लिकेबल जागोन बे मोनसे बाथ्रा फैगोन नङा होनबा दा बेखायनो क्वालिफाइड टिचार जाखानांगोन बे बेलायाव बिएडनि बाथ्रा फैगोन सासे मोजां फोरोंगिरि जानोब्ला खमैनो बिएड थानांगौ होननानै बेखौ एनसिटिनि जि रेगुलेसन बेयावबो दंखायो आरो दा गोदान पलिसियावबो दंखायो बिएडनि बाथ्रा बेयाव बिएडआ सिगांनि जाय 2 बोसोरारि बिएडमोन बियो 4 बोसोरारि बिएड जानांगौनि बाथ्राखौ बेयाव बुंदों दा सासे माने गुन गोनां फोरोंगिरि हिसाबै बिएडआ थाथारनांगोन दा बेखौबो जों नोजोर होनांगोन सिलेक्सननि बेलायाव जोंनि जि इडुकेसन डिपार्टमेन्ट बिटिसिनिफ्राय आरो जि थुनलाइयारि आफादफोर समाजारि आफादफोर फरायसा आफादफोर मोनसे खौसे ज' जानानै बयनिबो अपिनियनफोरखौ लालायनांगोन आरोना जे सोर बबे साइडनिफ्राय माबायदि बोसोन होयो माबायदि आइडिया होयो आं बुंदों जे आंनि बुंनायानो गासिबो सैथो बेखौ आं बुंनो हाया बयबो बेयाव खौसे जानानै खौसे मदद होनांगोन दा बे बेलायाव आं बेखौनो बुंनो सानदों जे सासे गुन गोनां बिजाथि जोंनो नांगौ आरो बिनिफ्राय जोंनि जि बिजाब बियो थोजासे जानांगोन अब्ला लेंगुवेज हिसाबै जोङो मोनफ्रोमबो थाखोआव थाखो 8नि अनगायै जोङो बेखौ लाखिनो हागोन होननानै आं फोथायो आरोखि दा अब्ला जोङो जे गभर्नमेन्ट अफ आसामनो जे जोंनि मिडियाम अफ इन्सट्राक्सनखौ 12 थाखोसिम डेट मिन हायार सेकेन्डारिसिम जों जे लांबाय थानो नाजादों दा बे जिनिसा जोंनिया अब्ला मा जाहैनो हागौ नि इडुकेसन पलिसि जानाय लोगो लोगो बेयो अल अभार इन्डिया जागोन अल अभार इन्डिया माने बेहाय खुनु सोरबा बर' मिडियाम अफ इन्सट्राक्सन बा एसामिस मिडियाम अफ इन्सट्राक्सन बिनि खोथाया खुनु फैनाय नङा नामा बेयो इडुकेसन पलिसि बायदि थांसिगोन होनबा बिसोरो गोदान मोनसे पलिसि लानांगोन जे थाखो 9सिमल' जुदि होदोंब्ला थाखो 9आनो सिमा जागोन आरो बिनिफ्राय जिहेतु मोनसे बाथ्रा दङ रेसपेक्ट फर ट्राइबेल लेंगुवेजेस दा बेयाव मा बुंनो सानदों बेखौ जों क्लियार जागोन आरोखि जुदि रेसपेक्ट फर ट्राइबेल लेंगुवेज दंमारोब्ला रेसपेक्ट फर लकेल लेंगुवेज दंमारोब्ला होनबा निश्चय जायगा लायै जायगा रायजो लायै रायजो बेखौ एसे फोसाबनायनिबो मोनसे खाबु थागोन बायदिखौ आं सानो आरोखि दा जोंनाव जिहेतु बिटिसि दं बिटिसि गभर्नमेन्ट दं बे बिटिसि गभर्नमेन्टआव जोंनि एरियायाव मोनसे स्पेसियेल प्रभिजन बेखौबो जों मोननो हागौ जे रेसपेक्ट फर ट्राइबेल लेंगुवेजनि खोथाखौ जों लायोब्ला दा बेखौबो जोङो नेग्रोनांगोन मा खालामनो सानमारदों आसलथे दा आं बिएड कलेजनि प्रिन्सिपाल हिसाबै आङो बेखौनो नेगासिनो दङ दा एक्जिस्टिं बिएड कलेजा आसलथे मा जागोन दा बैयाव लिरनाय दङ जे कम्प'जिट इन्स्टिटिउसनाव थांसिगोन बिएड डिग्रिया कम्प'जिट इन्स्टिटिउसन मिन्स जाय फरायसालिया माने गुबुन गुबुन फराफारि होयो गुबुन गुबुन माने कर्स प्रभाइड खालामो बेबादियाव थांसिगोन आरोखि बिएडआ माने बिएडआ हारसिङै एक्जिस्टेन्सआव थानाय नंला एक्जिस्ट जानाय नंला दा बेखौसो आं बुजिदों नाथाय आंहा मोनसे कनफिउजन जे दा रिसेन्टलि अल अभार इन्डिया माखासे बिएड कलेज बा एनसिटिनिफ्राय क्लियार मोनसे लेटार मोनखाबाय जे इउर कलेज हेज फुलफिल्ड द एनसिटिइ नर्म्स जुदि बिएड कलेजा थायाब्ला बे लेटारखौ मानो हरखो बे जोंहा मोनसे कनफिउजन बेनिफ्राय गोबां बिएड कलेजानो रिकगनिसन दानजाबाय रिकगनिसन जाय दानजादों बिसोरोथ' माने बिएड एडमिसन होनो हागोन बे सम्भब नङा दा बेखायनो बे बेलायावबो आं नेदों
आं नेनांगोन कनफिउजनाव दङ ओमफ्राय नैबे रेसपेक्ट फर ट्राइबेल लेंगुवेजाव बेखौबो जों नेनांगोन मा बुंनो सानदों आसलथे आरो आं फोथायो जे अल इन्डिया लेभेलाव बे इमप्लिमेन्टेसन जायोब्लाबो रायजो लायै रायजो मोनसे स्पेसियेल प्रभिजनखौ मोननो हागौ आरोखि दा स्पेसियेल प्रभिजन मोनोब्ला जोंहा जिहेतु थाखो 10 सिम बर'खौ मिडियाम हिसाबै बिजों हिसाबै जों मोनखाबाय बियो कन्टिनिउ जागोन होननानै आं सानदों आरो बिब्दिनो 12 सिमबो जानो हागौ जुदि स्पेसियेल प्रभिजन मोनोब्ला आरोखि दा बे बेलायाव सरकारि साइडनिफ्राय जगाजग खालामनाया मोजां दा बे बिथिङाव जे जोंनि माखासे मायावहाय जुनियर कलेजफोर दङ दा बै जुनियर कलेजफोरनि बिथिंफोरा माबायदि जानो हागौ दा बेखौ सारा बुंनो हागौ निउ इडुकेसन पलिसिबाथ' जुनियर कलेजनि खोथा गैला जुनियर कलेजबो थाला बेयाव थाखो 1 निफ्राय थाखो 3 4 5 ओमफ्राय 6 7 ओमफ्राय 8 सिम आरोखि ना ओमफ्राय 9 10 11 12 11 जोंहा सेकेन्डारि नङा होनबा दा 11 आरो 12 जुनियर कलेज दा बे जुनियर कलेजनि खोथायानो गैला जुनियर कलेजबो थानाय नंला दा डाइरेक्ट माने जि सेकेन्डारि लेभेल 9 10 11 बे सेकेन्डारि लेभेला माने सेमिस्टार सिस्टेम जासिगोन गासै माने 4 बोसोराव 8टा सेमिस्टार जासिगोन दा बे बेलायाव जों नुदों जे जुनियर कलेजनिबो एक्जिस्टेन्स बेयाव थानाय नंला सोरबा जुदि जुनियर कलेज दङब्ला बियो थाखो 9 खौ लाफानांसिगोन 9 10 11 बे जाहैगोन आरो माने सेपारेटलि सोरबा 11 आरो 12खौल' सालायगोन बे जानो हाला बे पलिसिया जुदि इमप्लिमेन्ट जायो दा बेयो जोंनि थाखाय माबायदि जाहैनो हागौ मोनसे पलिसियाथ' बेयाव गोबां इन्टेलेक्सुयेलफ्रा ज' जानानै दादों दा बेथ' जोंनि थाखायबो गाज्रि जानांगौनि खोथा गैया मोजांनि खोथाखौसो सानदों दा जोंहा बेल' जे मिडियाम अफ इन्सट्राक्सन बे आरोखि मिडियाम इन्सट्राक्सनखौ लानानै जोंहा एसे सिन्था जानांगौ जिहेतु थाखो 8 सिमल' बेनिफ्राय अल्टारनेटिभखौ माबायदि जों मोननो हागौ बेखौ जों नेनांगोन आरो बे समाव बेखिनि खोथाखौ फोरमायथिनो थाखाय थेंक इउ सार बे समाव आङो बड'लेण्ड खौरां बिलाइनि आरो फिन आरो सारखौ खेबसे बरायबावबाय थेंक इउ सार बड'लेण्ड खौरांनि गासै नागिरो नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिबाय आरो दा सम जाबाय जों नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि गोजोन्थों।